नंगौ बे समाव आं राजिब बसुमतारी आरो आं बे समाव दायो दङ गहपुर हालामाव आरो नोंथांमोना मिथिगौ थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारावहा बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन आरो बे बिटिआर गोजोन गोरोबथाखौ दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिपिनि मोनब्रै फेक्सना खौसे जानानै गोजोन गोरोबथा बिटिआर गोजोन गोरोबथा खालामनाय जादोंमोन आरो बेखौ थांनाय साननैसो सिगांसो रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गासै 47टा गामिखौ फिन आरोबाव बिटिआरआव सोसननायनि खोथा होबाय एबा थाबैनो सोसनगोनखौबो मिथिना मोननाय जादों लोगोसे साननैसोनि उनावनो गभर्नमेन्टनि नटिफिकेसनाबो ओंखारसिगोनखौ जों मिथिना मोननाय जादों गासै फरेस्ट भिलेज रेभिनिउ भिलेज आरो एफआरसि भिलेज गासै 47टा गामिखौ फिन आरोबाव बिटिआरआव सोसननायखौ रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावबाय दा बेखौ लानानै जों गोबां ओनसोलाव बेरायगासिनो दङ सनितपुर बिश्वनाथ गहपुर ओनसोलाव दायो दंफैयो जों क'क्राझारनिफ्राय फैनानै जों दायो गहपुर ओनसोलनि गोबां रायजो राजानियावहा मोनथिनो नाजागोन दि बिथांमोना बिटिआरआव हाबनायाव माबोरै गोजोननाय मोन्दों आरो फैबाय थानाय समाव बिटिआरआव थानानै माबोरै जौगानाय खामानि मावगोन माबोरै बर' हारिनि खौसेथिनि बर' हारिनि राव हारिमुनि थाखाय थुनलाइनि थाखाय माबोरै खामानि मावगोन जों गहपुर हालामनि रायजो राजानि गेजेरजों एबा रायजो राजानिफ्राय मिथिनो नाजागोन दि लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांमोननि नाजानायावनो दिनै बिटिआरआव फिन आरोबाव 47टा रेभिनिउ भिलेज फरेस्ट भिलेज आरो एफआरसि भिलेजआ हाबनाय जादों बेखौ लानानै गहपुर हालामनि रायजो राजाफोरा मा फोरमायो जों मिथिना लानि बे समाव जोंनि खाथियाव दङ गहपुर हालामनिनो मेलेमजिबि बिथांमोन बे समाव नोंथांमोना मा फोरमायगोन आथिखालाव जे बिटिआरआव नोंथांमोननि गासै 47टा रेभिनिउ भिलेज फरेस्ट भिलेज आरो एफआरसि भिलेजआ हाबदों दा नोंथांमोना माबायदि फोरमायगोन दा मा गोजोननाय फोरमायगोन जों बेवहाय 1987 मायथाइनिफ्राय जों मोननै जिथुनिखि एग्रिमेन्ट माने बिटिआर सुक्ति जिथु थांबाय बे थांनायनि उनाव दिनै थामथि दफा जेरै प्रमद बर' सार दिपेन बर' सार आरो दिनै एनडिएफबिनि माखासे दैदेनगिरि सारमोननि दैदेननायाव जिथुनिखि जोंनि गहपुर हालामा आगुनि जिथुनिखि सुक्तियाव हाबैया जों बिराद दुखु दंमोन नाथाय दिनैनि बे दाख्लै थांनाय जिथुनिखि बिटिआरनि जिथु दफा मथे हाबनायाव जोंनि बे गहपुर हालामनि जानानै जों बिराद गोजोननाय दं आरो जों बिथांमोनखौ बाख्नायदों आरो जों बिथांमोनजों अरायसम लोगोसे दं आरो बेजों लोगोसे जों बेखौ बुंबावनो सानदों जोंहा दिनै माखासे गहपुर हालामनि जिथु बाउन्डार जिथु सेसा दैसिम जिथु सहैबाय बेखौ जों जोबोद गोजोनदों आरो जिथुनिखि माखासे थाबावनाय जेसेबांनाखि गामि दं बै गामिफ्रा बे गामिफोर थालांनाय गामिखौ थाबैनो जाहाथे गोजौनि बे सारमोनहा दैदेनगिरिमोनहा थाबैनो सोना होयो अब्ला जोंनि रायजो राजाफ्रा आरो बांसिन गोजोननाय फैगोन बेजों लोगोसे जोंहा गोबां खामानि मावनांगौ दं आरो बे ओनसोलाव जोंहा गोबां खहा दं बेखौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा मिथिखागौ बिश्वनाथ जिल्ला बर' फरायसा आफादा मिथिखागौ आरो गुथै रायजो राजाफ्रा जों बिथांमोननि सायावनो सोनारनानै जों दिनैसिम जों बे बर' जाथिखौ जोङो हेफाजाब होगासिनो दं दा बेनिखायनो जोंनि खावलायनाया बार बेनो जोंनि जिथुनिखि थांखि आङो दिनै 1987 मायथाइनिफ्राय दिनै आङो गोबां सम जायाखै आंनि उनावहाय आं बै समावनो हेलेम दख'रा बर' फरायसा आफादनि फाउन्डार प्रेसिडेन्टमोन आरो बिनिफ्राय आंनि फिसायानो देरबोनानै बेवहाय प्रेसिडेन्ट जानानै आरो दा रुंग'लांबावबाय अब्लाबो जों बे बर' जाथिखौ दैदेननायाव दिनैसिम बर' फरायसा आफादजों लोगोसे दं आरो बेवहाय दिनै आंनि जिथु सतबांसा लानाय बे जाफुंनायनि थाखाय आङो बिथांमोननि सायाव बिराद गोजोननाय बाख्नायदों नंगौ बे समाव बिथाङा फोरमायदों दा बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला गहपुर हालामा गोबां जारिमिनारि ओनसोल दा बेखौ लानानै बिथाङा दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोबां बाख्नायनायखौ नुनो मोननाय जादों बे समाव फिन आरोबाव जों मिथिनो नाजागोन दे बिथाङा गहपुर हालामनिनो सासे बर' सुबुं आरो बिथाङा सासे मेलेमजिबि दा बिथाङाव जों मिथिनो नाजागोन जे नोंथाङा मा फोरमायगोन दिनैनि सानाव बिटिआरआव नोंथांमोननि ओनसोला दिनै हाबबाय दिनै नोंथांमोना बिटिआर होननानै लिरनो हासिगोन मा फोरमायगोन दा बे समाव बिटिआरनि जि सुक्ति खालामनाय 47 गामि हाबगोन बेयाव जोंहा गोबां गोजोननाय दङ मानो होनब्ला बिटिआरनि सुक्तियाव जे आगोल बुंनाय मथे 60टा गामि हाबनो गोनांमोन बे 60टा गामि हाबनो गोनाङाव दा 47 गामिखौ कन्टिनिउवास हिसाबै डिक्लेयार होदों जोंहा बेवहाय गोजोननाय दङ थारैनो जोङो बे सुक्तिखौ मानिदों आरो आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो धन्यबाद होदों आरो जोंनि दानि बिटिआरनि दैदेननाय चिफ सार प्रमद बर' सारखौबो आं हामबायदों आरो जेन' बे
ब्रैजिसेनि अनगायै आरो थालांनाय माखासे सोसननो गोनां गामिफोर दङ बिथांमोना जेन सोसननानै बिटिआरनि सिमाखौ जाफुंसार होगोन जोंनि गहपुर रायजोनिफ्राय बेखिनिखौ खावलायनाय थाबाय। निश्चय बिथाङा फोरमायबावदों बिथाङा गोजोननायखौबो फोरमायदों लोगोसे फैबाय थानाय समाव गासै 60टा भिलेज हाबनायनि खोथा दंमोन नाथाय बिनि गेजेराव 47टा हाबदों आरो 19खान गामि हाबबावनो दङ बेखौ जाहाथे प्रमद बर' बिथांखौ खावलायदों दे थाबैनो बे आद्रा थानाय गामिखौबो सोसननो थाखाय बिथाङा खावलायनायखौ नुनो मोननाय जादों। फिन आरोबाव जों फोरमायगोन जे मा फोरमायबावो ओनसोलनि रायजो राजाफ्रा मा फोरमायगोन बे समाव नोंथां। आं जोबोद साबायखर बावदों नोंथांमोनखौ। दा नै बेवहाय जोंथ' गोबां समनिफ्राय बे गहपुर हालामाव रायजो जाबोनाय हादान समनिफ्राय जों हादान सिफायनो मोननाय दा बेवहाय गोबां दाङाबाजि जालांदों खनसे नङा खननै नङा खनथाम जालांदों। दा बेवहाय जोंनि माखासे सिगांनि दैदेनगिरिफ्राबो जोंखौ हेफाजाब होनो होननानै बड'लेण्ड मुभमेन्ट खालामदों बायदिसिना मुभमेन्ट खालामदों। दा बेवहाय खननै खनथाम दफा खननै सुक्ति जानायाव जोंनि गहपुरखौ इसेबो रायखांलाङाखैमोन बिथांमोना। नाथाय नै दे थामथि जिथु सुक्ति जो फरायसा आफाद NDFB माखासे माने समाजनि दैदेनगिरि बिथांमोनहाबो सुक्ति लानानै दिनै थामथि जिथु बिटिआर सुक्ति बेवहाय माखासे दफानि सिङाव जोंनि गहपुराबो जे हाबफादों आंनो बेखौ जोबोद गोजोनदों आरोखि दै। दा बेवहाय आरो जोंहा ओरैबायदि दंबावो बुंनो थाङोब्ला जोंनि गहपुर ओनसोलाव गोबां गोदो एबसुनि दिनाव गोबां माने दाङाबाजियाव गोबां माने सुबुंफ्रा जिउ गालांदों। बै जिउ गोमालांनायनि माखासे माने मार्टियार्सफोरनि खामानिखौ जाहाथे बे साननैसोनि गेजेरावनो सारमोना प्रमद बर' सारमोना बा आसाम सरकारनि जोंहा चिफ मिनिस्टार बिथांमोना जाहाथे बै मार्टियार्सफोरनि खामानिखौबो बावैसोनि गेजेराव जाहाथे जाफुंहोयो आंनि बेखौ खावलायदों आरोखि। नंगौ बे समाव बयबो मिथिगौ जे थांनाय 1983 मायथाइयावहा गहपुर हालामाव मा जादोंमोन। दिनै 1983 मायथाइखौ गोसोखाङोब्ला साफ्रोमबो बर' हारिनि एबा बर' सुबुङा गोजांस्रिउ जायो। दा थिग बेबायदिनो जों बे समाव फिन नोंथांमोननो मिथिबावहोनो नाजागोन दि गहपुर हालामनि रायजो राजाफोरा आरोबाव मा फोरमायबावो। जों बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय अरायसम जों बिटिआर गोरोबथानि गेजेरजों 47टा गामि हाबनायखौ लानानै जों साफ्रोमबो एबा मोनफ्रोमबो ओनसोल आरो गामियाव थाङै जों बे बिटिआर गोरोबथायाव 47टा गामि हाबगोनखौ जों नोंथांमोननो एबा जोंनि बड'लेण्ड बुब्लि गासिबो नायगिरि बिथांमोननो जों फोरमायनो नाजागोन। थिग बेबायदिनो आरोबाव जों मिथिनो नाजानाय बे समावहा बिटिआरआवहा नोंथांमोननि 47टा गामि हाबबाय नाथाय 5,000निबो बांसिन बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा मुंख्लं जानायनि उनाव बिटिआर गोरोबथा जादोंमोन। नाथाय बे बिटिआर गोरोबथाखौ लानानैबो जोंनि बर' हारिनि माखासे दैदेनगिरिफ्रा हेंथा बाथ्रा बुङो। बेखौ लाना मा बुंगोन नोंथां? दा गिबियाव नोंथांमोननिसिम साबायखर बावबाय। दा जिखिनि नोंथाङा बुंलांबाय दा बिनि सायाव जायफ्रा गावनि बिबेगाव जि सानदों बेखौनो बुंलाबायदों खिन्थु गेबेङै बर' समाजा माबेथिं मा लामाथिं थांगासिनो दं जों बेखौ गिबियाव जोङो साननांगोन आरो बिजिरनायनि गेजेरजों जों आवगायलांनांगोन। दा बेराफारसेथिङै मोजां मावदों बेराफारसेथिं गाज्रि सानदों। दा बियो बेले बेजेया जों बर' समाजाव फ्राय नुजाथिनायखौ जों दा नुनो मोनदों। नाथाय जोंनि साननाय हनाय बर' समाजनि साननाय हनाया बे नङामोन जे गावजों गाव गाज्रि मोनलायनाय बे थानो मोनामोन आरो। खिन्थु दा जिखिनि सृष्टि जादों बेखौ एंगारथ'नानै बर'फ्रा खौसे आरो फिन जोंनि फैगौ इयुनाव जाहाथे मोजाङै मावलांनो हायो बयबो खौसेयै थांनानै थानो हायो जों बेखौसो नाजानांगोन। दाबो जोंनि गोरोबथाया फैदोंमोनब्लाबो जोंनि मावनो गोनां हाबाफारिया दाबो जोबाखै आरो मावबावलांनांगोन। आरो बिनि थाखायनो जों दुलाराय आसामनि गुबुन जायगायाव थानाय बर'फोरखौ खौसेथि दाबो लाबोनांगोन। गोदो जेरै खौसेथिमोन दाबो बे बिबेगा जोंनाव फैफिननांगोन आरो जों मावलांनांगोन। दा जों साबायखर बावदों लर्ड अफ थेंक्स होदों आं प्रमद बर' बिथांखौ आरो लोगोसे दानि एक्जिस्टिं बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनिसिमबो आङो रोजा साबायखर बावदों। नोंथांमोननि साननाया जे गेबेंमोन दिनै फोरमान जाबाय आरो गहपुर हालामसिम सनितपुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट बे मोननैखौ सोसननायनि जिथु बिबेक दंमोन आरो जोंनि जिथु थैथां नाजाबोनाय जोंनि जिथु बिखानि थै जोंनि 534 मुंख्लं बिथांमोननि गोरबोआ बिथांमोननि गोरबोआव जे सान्थि मोनगोन बे सान्थिया
इयुनाव जोंहाबो मोनसे साहस मोनगोन जे जोंनि मुंख्लंआ ओरैनो थाङाखै बिथांमोननि बलिदाना दिनैहाय फोरमान जाबाय जे जों थारै बिटिआरआव हाबबाय आरो जिखिनि हाबदों बिनि नेक्स्टआव जायफ्रा दंबावो हाबनो गोनां बेखौ सिस्टेमेटिकेलि फैगौ बुब्लियाव जाहाथे बिथांमोना मोजां मावलाङो दैदेनगिरि बिथांमोना आं बिनि सायाव आसा फारिबाय आरो मावलांगोन होननानै आसा थाबाय Promote Boro long live, promote Boro long live, defend Boro long live, defend Boro long live, defend Bishop Sharma long live, defend Bishop Sharma long live, Apsu long live, Apsu long live, BTR welcome, BTR welcome, BTR welcome, promote Boro long live, promote Boro long live,